दिनै 10 जुलाइ 2020 शुक्रबार फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउज, इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय कर'ना भाइरासनि गेजेराव खुलिबाय थाइलेन्डआव स्कुल आरो कलेज। नै नायबानो जाबाय नोंथांमोना माबायदि आदब खालामनानै बा बाहायनानै फरायसालिफोरखौ खुलिदों। लासैनो जोंनि बे आसामावबो बेबायदि आदबफोरखौ नुनो मोनगोन होनना जों मिजिंथियो। लोगोसे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाबातार होननाय जायगायाव तानिया रेगन मुंनि सासे सिख्लाया पार्टी खालामफुबाय थानाय समावनो थैनांगौ जाबाय। ड्राग्स आरो जानाय लोंनाय पार्टी सोलिगासिनो दंमोन होनना मिथिनाय जादों। सिख्लानि बैसोआ 23 बोसोरमोन। पुलिसफोरा बे जाथायनि बागै नायबिजिरगासिनो दङ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय गुवाहाटीआव दिनै दहाय फुङाव गासै 355 कर'ना भाइरासनि पजिटिभ मोननाय जादों। बुंनो थाङोब्ला दासान्दि गुवाहाटीखौ कर'ना भाइरासनि हटस्पटबो बुंजायो। गुबुन खौराङा जाबाय दिनै जोंनि भारत हादराव एसियानि बयनिसायबो गेदेरसिन सलार प्रजेक्टखौ बेखेवनाय जाबाय। बिथां नरेन्द्र मदिआ बेखेवदों। बे सलार प्रजेक्टनि गेजेरजों आबादारि आरो जोंनि भारत हादराव थानाय गासिबो सुबुंफोरा मुलाम्फा मोनगोन होनना मिथिनाय जादों। लोगोसे अदालगुरियाव दाखालि 6 जुलाइ खालारखालि सासे फोरोंगिरिखौ जिनाहारि खालामनानै बुथारग्रा दुथांफोरखौ अदालगुरि जिल्लानि एबसुआ गोख्रों साजा मोननांगौ होनना दाबि खालामदों। दानिया फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। हेडलाइन निउजफोरखौ बुंथ'यैनि सिगां बा बेखेवथ'यैनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय। दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालाम। गिबि हेडलाइन निउसआ जाबाय नेपालाव इन्डियानि प्राइभेट टिभि चेनेलफोरखौ बेन खालामनाय जाबाय। गुबुन हेडलाइन निउसआ जाबाय धेमाजि जिल्लानि बर' फिसाफोरा दैबानाजों गोबां दुखु खस्थ' सहायनांगासिनो दङ। गुबुन हेडलाइन निउसआ जाबाय बिकास दुबे। बेथ' थैखाबाय, नोंथांमोना मिथिबाय जानांगौ। बिकास दुबेखौ गावथारनो थाखाय माखासे थांखि बा प्लेन खालामखादोंमोन होनना मिथिनाय जादों। गुबुन हेडलाइन निउसआ जाबाय क'क्राझार, चिरां आरो धेमाजि जिल्लायाव थानाय माखासे बर' फिसाफोरा दासिमबो गाव गावनि न'खराव थानो मोनथ'वाखै। दैबानानि थाखाय दासिमबो बिथांमोना गाव गावनि न'खराव संसार जानो मोनथ'वाखै। जोबोद दुखुनांथाव। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदानै फैदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे बेलनि आइकनखौबो सोनानै गालां। बाय बाय।